मा मिजिं लानानै जोंनि समाजनि थासारिखौ आरो बिसेसकरि आइजोफोरनि जिउ खुंनायखौ खिथिनानै बे सावथुनखौ बानायनाय जादों। आरो सावथुना कमप्लिट जानायनि उनाव जोङो गोबां माने जोंनि भारत हादरनि आरो बाहेरावबो जोङो फेस्टिभेलफोराव हरदों आरो जों जोबोद अनसायनाय मोनदोंमोन। बिराद अननाय मोनबाय आरो एप्रिसिएसन मोनबाय। बिनिखाय जोङो माने नेक्स्ट स्टेप हिसाबै जों गावसोरनि बर' रायजोफोरनि खाथियाव एबा आसामनि गुबुन गुबुन हारि माहारिनि रायजोफोरनि थाखाय दिन्थिनाय जाबाय। बेखौ एम खालामनानैनो सापागुरिनि इउनिभार्सेल हलावबो दिन्थिनाय जाबाय। मानोना चिरां ओनसोलाव बे ओनसोलावथ' बिराद बर'फोर दोङो, मोजां मोनखागोन होननानै जों सानखादोंमोन आरो मोजां मोनदोंबो। बे फार्स्ट उइकआव मोनसेल'सो श'मोन, साननै उनाव सानथाम उनाव बिथांमोना श' मोननै खालामना होबाय। दायो नैथि सप्तायाव आथिं होबाय, दाबो श' मोननैहैनो दोङो। मानोना जों रायजोफोरनिफ्राय नायग्राफोरनिफ्राय गोबां अनसायनाय मोनदों। बेखौ नुनानैनो हलफोरा माने श'खौ देखायलांगासिनो। मेइन माने गराय फाख्रिनि मेइन कनसेप्टआ बेनो, जोंनि बर' आइजोफोरनि जिउ खुंनायखौ लानानैनो खालामदों। आरो गोबाङा सोङो गराय फाख्रिनि ओंथिया मा, मिनिङा मा होननानै। एक्सुवेलि बे ओनसोल लायै ओनसोल, रिजन लायै रिजन एसे बेलेग जानो हागौ। जोंनिथिं जाय सिख्लाफोरा, जाय फिसाजोफोरा हाबा हुखायाव जेना, खुरां बाथ्रायाव जेना, नायनो समायना महर गोसा, बिसोरखौ बिमाफोरा अननानै गराय फाख्रि होनना गाबज्रियो। थ' जोंनि केरेक्टारफोराबो जोंनि गराय फाख्रियाव नुजानाय केरेक्टारफोराबो बेबादिनो गराय फाख्रि बादिनो आरो खुरां बाथ्रायाव जेना, महर मोखाङाव जेना, आरो सोब खुरांखौनो खर' गंग्लायनानै मानिना लाया, सोंलु सोङो, बेफोरबायदि केरेक्टारिस्टिक्स जोंनि केरेक्टारफोरा। स' बिनिखायनो गराय फाख्रि मुं दोननाय जाबाय जोंनि सावथुनखौ। गोबां रायजो राजाफ्रानो सिनेमा हलाव फ्राय नायनो हाया, नायनो लुबैबाबो फैनायनि बेलायाव उसुबिदा जायो। दा प्राइभेटनि पाब्लिकनि बेलायाव, मार्केटिंनि बेलायाव मा बेबस्था लागोन ओरैनो पाब्लिकसिम मोनहैजोबनो थाखाय? नोंथांमोनानो खालामगासिनो बेखौ। थेंक इउ बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर। मिडियानि गेजेरजोंनो, बिसेसकरि दानि दिनाव ससियेल मिडियाया बिराद स्ट्रं। ससियेल मिडियानि थ्रुनो गेजेरजोंनो आरो नोंथांमोननि अननायजोंनो जोङो रायजोफोरनि गेजेराव लांनो हादों बे रादाबखौ। सावथुना सोलिगासिनो दोङो। इउनिभार्सेल हलजों लोगोसे क'क्राझारनि गल्डआवबो मोनब्रै श' खालामदों दायो। आरो PVR सिनेमा सिटि सेन्टाराव मोनसे श' 6 PM आव 6टा बाजियाव होदों। साया सिनेमा टंलायाव मोनसेल' श'मोन, दा मोननै खालामना होबाय। बे गासैबो जाफुंबाय माथ्र' जोंनि रायजो राजाफोरनि, बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजोफोरनि थाखायनो बे जाफुंदों। हलनि अनगायैबो भिलेज लेभेलसिम लांगोन नामा? बेथ' लांखांबाय जोङो फुजानि समाव, थांनाय बोसोराव जि समाव बर' सावथुनखौ खिथियो गामि गामि थांनानै, बे समाव जोंबो खिथिदों। नाथाय हलाव जिबादि माने गासैबो बेरखाङो, बेबादि गामिफोराव खिथिनायावथ' बेरखाङा। हलनि माने प्रजेक्टरा बेलेग, एनभाइरनमेन्टआ बेलेग जायो, एटमस्फियारा बेलेग जायो। हलाव नायनानै मानसिफ्रा साबसिन मोनदों आरो जायफ्रा गामियाव नायदोंमोन, जेब्ला हलाव नायफिनदों बिथांमोना होनदों, बेबादि मोजांथ' जों फिल खालामाखैमोन बै समाव, गमामाथनो मोजांथार माथो सावथुना, हलाव नायनानै एसे गम मोनबाय ओरै होननानै बुंदों आरो। मा टाइमाव देखायनाय जादों आरो मा बारायाव देखायनाय जादों, मा बारायाव देखायनाय जादों? इउनिभार्सेल हलनि खुरां सोंदों। 3:30टायाव मोनसे इउनिभार्सेल हलाव, आरो मोनसे 5:30टायाव होदों श'खौ। बे मोननै श'आ दा जाय जि टाइमखौ सुट खालामो, गोरोबो,
गावबा गाव सोलाबनायजों लानानै माने बे टाइमाव फैनानै नायनो हासिगोन आरो फिल्मखौ जाखांहोनायाव बेसेबांसो खस्थ' मोननांगौ गोनां जादों? खस्थ'थ' जाखायो सावथुन दिहुननायाव थाखा फैसा माने फान्ड रेजिंनिफ्राय आदि करि कास्टिं आरो जायगा नायनाय मा होनो लकेसन हान्टिं बेफोराव गासै टिमखौ गथायसे खालामनायाव जथेस्थ' खस्थ' जायो जोंनि बर' सावथुननि जिथु थासारि जिथु इन्डास्ट्रि होननानै बुंनोसै फिसाहैबाबो बे माने गोरलै अबस्थायावनो दोङोथ' दाबो बेनिखाय जायनो सावथुन दिहुनो जोंल' नङा एसे खस्थ' एक्सट्रा खस्थ' जायो आरो गुबुन माहारिनि सावथुनफोरनिख्रुइ बेसेबांसो खरस जादों खरसखौथ' आं बुंनो हानाय नङा आं लिरगिरि आरो दैदेनगिरिसो जायफ्रा प्रडिउसार बिथांमोनासो खरसनि खाताखौ दोनो नालाय आं बेखौ मिन्थिनो आसामनि अनगायै गुबुन गुबुन जायगाफ्रावबो सेबखांनाय जादों माने शुटिंखौ आसामावल' खालामनाय जादों गामियाव बिसेसकरि गामियाव बांसिनानो गामियाव खालामदों अदालगुरि ओनसोलनि सिङाव थानाय बादागामि होननानै मोनसे गामि दोङो आरो बादागामिजों नांजाबनानै माजुलि होनना मोनसे गामि दोङो बेयाव शुटिं खालामनाय जादोंमोन आरो गुवाहाटियावबो एसे खालामनाय जादों मुभियाव मेडाम हिसाबै माबायदि रल लादों? आं गाव फिसा मोनसे रल लादों नोंथांमोना सावथुनखौ नायबागौ मोनगोन आं एक्सुवेलि आंनि सिगांनि सावथुन जोलैयावथ' मेइन रलखौ लादोंमोन बिराद खस्थ' जायो आरो बेखौ मावनो ना बेखौ मावनो माने एक्टिङाव नोजोर होनो ना डाइरेक्सनाव नोजोर होनो बिदि जायो बिनिखाय बे बाराव आं फिसा रल लाबाय आरो आंनि फुल फकास डाइरेक्सनाव होबाय आरो आं नोंथाङा माबा सोंदोंमोन स्पेसियेलि बिथा खालामनानै बे सावथुनखौ बानायनाय जादों माखौ सरि गराय फाख्रि बे सावथुनखौ मा ओनसोलखौ बिथा खालामनानै लिरनाय जादों आं बेबादि जेबो जिअग्राफिकेल ओनसोलनि माबाखौ फुरा क्लियारलि बेरखांहोआखैबो आरो जेरावबो मुंख'आखैबो माने सिगाङाव गराय फाख्रिखौ जोंथि होननाय जादों होननानै औ बे गराय फाख्रि होननाय औ नाथाय बे ओंथिनि खुरांखौसो होनदों जि ओंथियाव जों बे गराय फाख्रिखौ मुंखौ दोननाय जादों बे ओंथिया जोंनि ओनसोलाव सलियो आरो जोंनिथिंल' नङा गोबां ओनसोलाव बिदिनो बुंखायो थेंक इउ थेंक इउ